खुलुमबाय बयखौबो रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो। दायो आङो नैबे भिडिअखौ लाबोदों जाहैबाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांदो जोबजासे, अब्लासो नोंथांमोना बुजिगोन आरोखि। दायो नैबेयो जाहैबाय बालाझार सालबारि बालाझार होननाय नैबे गामि, बे रड आरोखि बियो। ओरै सान्थिफुरजों थांबाय साजों दावखोनानैहाय। ओमफ्राय नैबेयो जाहैबाय बाउन्डारि वाल होनाया। नैबे बाउन्डारि वाल होनाया जाहैबाय नाम्बार 1 सालबारि बालाझार होननाय जायगायावहाय नैबे दखान खाथियावहाय नैबे मा होनो हानि बि प्रसेसिं इउनिटखौहाय बानायनानैहाय दायो माने बानायगासिनो दङ। बे हानि बि प्रसेसिं इउनिटखौ बानायदों जाहैबाय बिटिआरनि एम फेरेंगा रनजित बसुमतारी सारा। नैबे हाया माने मा होनो बाजारनिसोमोन। ओमफ्राय नैबे बाजारनि हाखौहाय बिथाङा माने दखल खालामनानैहाय नैबे हानि बि प्रसेसिं इउनिटखौ बानायनाय जादों। बे हानि बि प्रसेसिं इउनिटखौहाय बानायस्लाय माने बेवहाय भेटेनारि हस्पिटालफोर बानायोब्ला जोबोद मोजांमोन आरोखि। दायो नैबे हानि बि प्रसेसिं इउनिट सेन्टारखौहाय बानायनानैहाय रायजो राजाफ्रा मा इमप्रुभ मोनखो? दायो नैबे रायजो राजाफ्रा नैबे हानि बि प्रसेसिं इउनिट सेन्टारखौहाय बानायनानैहाय मा मुलाम्फा जागोन बेखौ रायजो राजाफ्रा बावैसो समावहाय मोनथिसिगोन आरोखि। बेसेबां प्रफिट खालामनो हागोन, बेसेबां मानसिफ्रा माने इमप्रुभ जागोन, बेखौहाय सोलोंनानै बेखौहाय बे बेरेखौहाय दोननानैहाय मानसिफ्रा बेसेबां इमप्रुभ जागोन। नाथाय बिनि सोलायैहाय दिनैहाय माने भेटेनारि डक्टरफोर, भेटेनारि हस्पिटालफोर बानायोब्ला जिब जुनार फिसिनाय मानसिया दिनैहाय माने बर' माहारि बा गुबुन जाथियानो दिनैहाय माने जिब जुनार फिसिनानैहाय संसार जायो। ओमफ्राय जिब जुनारफोरहा माखासे बेफोरबायदि माने बिगुर बेरलाबनाय, मोसौफ्रा जेरैहाय माने बिगुर बेरलाबनाय, ओमफ्राय बेमार जानानै थैनाय, खिसावनाय, क्रिमि जानाय, बेफोरबायदि जिब जुनारफोरहा जायो। बेनिखायनो मानसिनो दिनैहाय माने मानसिया दिनैहाय माने जिब जुनार फिसिनानैहाय संसार जायो। बेनिखायनो दिनैहाय माने जिब जुनारफोरखौहाय माने मोजां फिसिनानैहाय संसार सोलिनो थाखाय डक्टरफोर नांगौ, भेटेनारि डक्टरफोर नांगौ, भेटेनारि माने हस्पिटालफोर नांगौ। माने बेजोंनो माने दिनैहाय माने रायजो राजाफ्रा माने बे भेटेनारि डक्टरनि गेजेरजोंहायनो दिनै गोबां मुलिफोर जिब जुनारफोरनो जाहोनानैहाय, दौनानैहाय, बिजिफोर होनानैहाय बेफोरबायदि माने जिब जुनारफोरखौ फोथांना लाखिनो हायो। नैबे भेटेनारि डक्टरफोरखौसो भेटेनारि हस्पिटालखौसो माने नांगौ जादोंमोन आरोखि रायजो राजाफोरनो। नाथाय दिनैहाय मा खालामखो, बेवहाय माखासे गामिनि माखासे गेदेर गोलावफोर थायो, बिसोरनि माखासे बेफोरबायदि माने आखाइफोर थानो हागौ। बेनिखायनो दिनैहाय माने रायजो राजाफ्रा नैबे जायगाखौ, बे हानि बि प्रसेसिं इउनिट बानायनायखौहाय फसायाखै होननानैहाय दिनैहाय माने रायजो राजाफोरनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बेयो जाहैबाय चारियौफाले माने ग्रेजिं फिल्ड। बेयो जाहैबाय बालाझार नाम्बार 1 सालबारि बालाझार, चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नाम्बार 1 सालबारि बालाझार आरोखि। बियो जाहैबाय नाम्बार 1 सालबारि बालाझार होननाय जायगायावहाय बानायदों जाहैबाय हानि बि प्रसेसिं इउनिट। बेखौ जे बिटिआरनि एम फेरेंगा बसुमतारी सारा बावहाय माने फाउन्डेसन खालामनानैहाय नैबे हानि बि प्रसेसिं इउनिट सेन्टारखौहाय बानायफैदों। नै नायदो, ओरैथिंजाय जाहैबाय सालबारि थांनाय, ओरैहाय रिजार्भ फरेस्ट बेफोरबायदि जों थांनाय लामा आरोखि बियो। ओमफ्राय नै बियो जाहैबाय बालाझार फिल्ड जाहैबाय आरोखि। बियो नाम्बार 1 सालबारि बालाझार प्लास बालाझार
फिल्ड आरोखि बियो ओरैहाय नायोब्ला नै ओरैहाय मा होनो ओरैहाय थुक्राझारनिफ्राय ओरैहाय दावखोगोन ओमफ्राय ओरै सान्थिफुरनिफ्राय ओरैहाय बि लामाजों नामायनानैहाय बेंटल थांगोन आरोखि नैबे लामाजोंहाय आरो बे जाहैबाय माने ग्रेजिं फिल्ड नाम्बार 1 सालबारि बालाझारनि गासै बहाय माने 7था गामिनि बेफोरबायदिजोंहाय नैबेखौहाय माने ग्रेजिं फिल्ड बानायनानैहाय दोननाय जादों नै मैयाबो बेखौहाय माने 7था गामिजोंहाय नैबे ग्रेजिं फिल्डखौहाय दोननाय जादों आरोखि ओमफ्राय नै बियो जाहैबाय आं दहाय बुंबाय माने बियो जाहैबाय माने हानिबि प्रसेसिं इउनिट बियो सेन्टार बेखौ बानायदों जाहैबाय फेरेंगा सारा बा रनजित बसुमतारी सारा नै बेजों जाहैबाय सान्थिफुराव थांनाय लामा नै बियो ओरै माने साथिंजाय सान्थिफुर थांग्रा लामा ओमफ्राय लोगोसे माने भुटान ओमफ्राय दादगारिबो थांनाय जायो आरोखि नैबे लामाजों नैबे लामाजोंहाय माने थुक्राझार बेंटल थांनाय जायो मा खालामनो फैया बेवहायलाय बेवहाय मा खालामनो फैदों आमाय बहाय मा खालामनो फैदों नोङो मोसौ खानो खाखांबाय ओमफ्राय दाबो खानो हाबावो नोङो मोसौखौ हा दाबो हाबावो नोङो दाबो हाबावो मेगनालाय नुयोना नुवा दालाय मोजां मेगना दाबो मोजां नुयो दा दे बोथोरावलाय हानाय नंलिया ओमफ्राय बिहामजोआलाय न'आवहाय बिहामजोआ दे नै बियो जाहैबाय ओरै बालाझार दखानावहाय थांग्रा लामा आरोखि बियो माने बेजों लोगोसे माने नैबे हाया माने बाजार कमिटिनिमोन आरोखि ओमफ्राय दा बाजार कमिटिनि बिदि हाखौनो माने बिना अथ'रिटिहाय नैबे हानिबि प्रसेसिं इउनिटखौहाय नैबे वालखौ बानायनाय जादों बेवहाय माखासे माखासे गामिनि गेदेर गोलाव माने फोरनि माने आखाइ थानो हागौ आरो बेनिखायनो बे गोनांथि गैयामोन नैबे हानिबि प्रसेसिं इउनिटखौ बहाय बानायनांगौनि एथ' गुवार हा बेफोरबायदि हगारनांगौनि बेवहाय मथा मथि माने भेटेनारि डक्टरसोनि भेटेनारि हस्पिटालसो नांगौ जादोंमोन खिन्थु बहाय बे हानिबि प्रसेसिं इउनिट बहाय लाबोनानैहाय मा बेनिफिट जाखो रायजो राजानि थाखाय नोंथांमोना मोजां मोनबायब्ला अन्नानै कमेन्ट खालामदो बैनो जाहैबाय बालाझार नाम्बार 1 सालबारि बालाझार दखान ओमफ्राय नैबे गय बागानखौबो माने बेवहाय गायनांगौनि माखासे गोनांथि गैयामोन बियो जाहैबाय माने बाजारनिसो हामोन बे बाजारा बेखौहाय माने एसे गायनो थाखायहाय अर्डार होनो नाङामोन